हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मिनि ब्लगाव फिन खेबसेबाव बरायफिननाय थालायबाय ओमफ्राय एसे राखांसिनदों आरोना लोगोफोर ओमफ्राय अखा हाबाबो नै दिनै थानो हायैनि खर' लोबलायबाय बिदियावनो आंना गानो रोङा आरोना लोमजानायफ्रा लाबो ओमफ्राय आं नोंथांमोनजों मोनसे शेयार खालामनो माने फिसालाया पार्सेल बिहरदोंमोन हारसिंनो बिहरदों आरो थ' फिसा ना गेदेर आं मोनथिला बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामसै आरोना बियो माबायदि ड्रेस मा ड्रेस दे नामा दे थाब ओमफ्राय बिराद खामानि सोलिगासिनो लोगोफोर काट मिस्ट्रि टाइल्स मिस्ट्रि पुटिं खालामगासिनो दङ टिप मोनथाम जानानै दं मिस्ट्रिफ्रानो थ' उफाय गैया नै दा बिसोरो ओंखाम जादों बयबो ओंखायनो सिरिथ' आरोना दिद' आया थाब गोलाव जायोना आंना भिडिअ'आ थाब जल्दि खालाम देनामा दे आं गानगोन गिदिरबा ए मोजाङै बोखारदोब्रा बोखारग्रा दंखायोना दे थाब लाबोदो लाबो गिदिर बे हामा आरो हाबाब बिदिखौ गानाबाबो बिदिखौ गानबावनांगौ जाखो बेनो आरो नै नुजाबावला ना हामोना हामगोन ना देलाय गाननायलाय देब्रा गानखादो गोलाव जालायलांबाय आयु थैगोनसो नै नायनाया खानायानो बाव जानानै दङ दे नामा दे गान आइया माबायदि जाबाय खान्दारासो खान्दारा जाबायना जाबायथ' बेनो आरोना बेखौनो फसायनानै फिन गैयामोन बेरा खिथुनथिं जुनियर बल जोनायाव गाननो जाहैदों गाहा आंलाय फेनखौबो बिहरदों नामा सानदों थ' बिराद गुलाय गुजाय आरोना लोगोफोर आङो ब्लग भिडिअबो हगारनो हायाखै लोमजानायनि थाखाय थ' एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय